आलासिफ्रा क'क्राझाराव। हाबायाव जिन्स पेन्ट गाननानै फैलाय जोंना। ओइ, ओइ, जोंहा हाबायाव थांफिनोसै। आं न'आव फैथ'दोंमोन, क'क्राझारनि आलासि फैदोंमोन नालाय, बिसोरखौनो एसे दा फ्रेस जाहोबाय। ओमफ्राय फ्रेस जानानै दा हाबायाव थांफिनोसै आरो दा हाबा जागासिनो, हौवा गोदान हिनजाव गोदाननि गोथार जुलि, सिन्दुर माला थुगासिनो आरो बेखौनो ज' नायफिननोसै आङो। ओमफ्राय आयानावबो दिनै उन्दुवाखै आरोना, ओरैबायदि मोजां मोनदों। बेमपाथि दामबानो माने थांनो थांनो आखाइयाव नै नै खोन्थालायो आरो उन्दैया गाजाखा। दा आयाना बिबैजों थांग्रोबाय, थिनहरग्रोबाय आङो। ओमफ्राय दा बे आब'आबो रेडि जादों आरो थांफिननोसै जोङो। ओमफ्राय दिनै थाब उन्दुनांगोन, मानो होनबा गाबोन रिसिपसन दङ। रिसिपसन थांफिनगोन हौवानि लागोनाव, हौवा लागोनाव आरोना। मानो होनबा जोंना ओरैबो ओरैबो जोंना हिनजाव गोदाना जोंनि न' खाथि जाहैबाय आरो हौवा गोदाना आयेन बिफानि लोगो जाहैबाय। माने मा होनो, ओरैबो ओरैबो थांनांगौ आरो बेखायनो दसे दसे नुजानोसै। ओमफ्राय जोङो आंथ' आयान उन्दुनो ओंखारबा फैफिननांसिगोन। होमबा बारा गोबावबो थाजाया नालाय, ओरैनो गगा मोननाय सम दा, बोथोराबो गुसुना, आयानाबो एसे गगा मोनहांखादों, ओंखायनो एसे थाब फैफिननो नाजानोसै आरो। होमबा जों नायनोसै, नोंथांमोनहाबो नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय आङो दिनैनिखौहाय गाबोननि हौवानि रिसिपसननिजों एड खालामगोन आरोना भिडिअखौ, मानो होनबा दिनै आं बारा लानाय जायाखै, हिनजावनियावहाय थांनायबो जाखायाखै नालाय, दसे लादों, थेवबो एसे होफानोसै आं। ओमफ्राय हौवानि रिसिपसननिजों होनोसै आरो। स' नायलांबाय था नोंथांमोना, हिनजावनि आरो हौवानि। थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ। फैदा नुलालाय जोङो हौवा गोदाननि दरा। मोजां नुदोंना दरा? आय बरिया, राजकुमार बायदि नुदों, राजकुमार बायदि नुदों। हौवा गोदान लागो फैबाय आरोना, ओरैबायदि भिर, जायगायानो गोलैलायला। जोंना पार्टिया मोननैथिंबो, बथ साइड, जोंहा हिनजावबो हौवानिबो आरोना। गाबोनहाय जोंहा हौवानि रिसिपसनाव थांगोन दिनै, ओंखायनो दिनै हिनजावनियावहाय दा हौवाखौ बरायलायबाय आरो। जोङो खनायावनो जिरायना दङ आयेनजों आंजों। हाबाखौबो नायनानै थांनोसै, एसे नायग्रोनोसै आरो, बारा गोबाव थाया जोङो, ओरैनो मोनाखाबाय अलरेडि। थ' नायनानै थांसै दिनै बेसेबां नायनो हायो। आयना उन्दुनो ओंखारबा थांसै आरो। नोंना माला होननाय दे, नोंना माला? आंनिया नेक्स्ट जानुवारि 2024। 24, ओइ 24आ बांद्रायो दे, बोलो होदो। 24, 2024। दे बोलो होदो। बैसागुआव थाबाय। नायनोसै ओमफ्राय 2024आव। दे। बादा। नो रेकर्ड थाबाय आरो जानुवारियाव लाबोआबा जारला जागोन। जोंना हौवा गोदाना हनै गोजानथारलै लोगोफोरनि, थेवबो नोंथांमोना नायसाबदो एसे, जाखिनि देखायनो हायो देखायबाय, मानो होनबा जायगाया फिसा नालाय, नै गासिबो भर्तिकजोब, फुल फिलाप। फिर से बोलो, शादी मतलब क्या? बर्बादी। बहुत अच्छा। ना, झूठ बोल रहे हैं। ये फिर दोनों से बोलो, सच मत बोलो, शादी मतलब क्या है? बर्बादी, ये दोनों लाइफ पे। अभी अभी तुमको दिखाएगा। ये लोगों को पूछो, ये लोगों को। क्या पूछेगा? ओइ मा सोलिदों? आं हर हर ओइ हर हर। 2000, 2000। ओइ हर हर हर। 2000। आं ओइ आब' 3000 दिबांगौ, 3000। हौवा गोदाननि पकेटाव बेसेबां फैसा दं नायनोलाय। ओइ माथो गोबां लाखोमाखै नोंलाय? ओइ नै हौवा गोदाना सोफिनबायसो। दाना हौवा गोदाना बरनगौ बरनगौ 200 200 100 100 सालु सालु सालु। बेसेबां फैगोन आखायाव, बेसेबां फैगोन? ओइ! लायाथ' जोंहा नै हौवा गोदानाव दिनै रिसिपसनाव फैबाय फाइनालि। दिनैहाय दासो फैनो टाइम मोनबाय जोङो। नै फुंनिफ्रायनो उन्दै गोनां नालाय थाब फैनो सानबाबो जाया, र' दर' होननानैनो माबा मोनसे नङा मोनसे ओंखारखायो आरोना। थ' जोङो फैलायबाय दिनै हौवा गोदानाव, दिनै जाखावनानै थांसैलाय मोसाखावनानै। ओमफ्राय आं दिनै सिम्पोल गानदों आरो। स' माबायदि नुदों नोंथांमोन, कमेन्ट खालामहर आंखौहाय। नै जि मिनिदों बियो आं रायलायनायखौ, बिराद भिरथार माथो। नै हौवा गोदानखौ नायदोलाय। आयान मोसालाय दे मोसालाय, बिराद खुसि मोनदों आयाना।